Mandai hati wo kedal Haping supermarket omai mang Cati kedal musuh oh Haping supermarket ni obono chung censar lena cini orang hai mangsa kan narawayok na lebar kumar jomatia cini tipa hantrai betek ni borong na montri lebar kumar jomatia ni yaktui cati kedal musuh ni yaktui sing oh Haping supermarket Ketar cati musengai cini cengcari kacang ya pak bulan contoh. Sampai cini cini belanja tongkong mani tak. Cini naruai rono acungna bagai hanai kogo. Hari ini cini. Tiba-tiba bagai balai hamnai. Supaya ek tala paika. Kemudian tin tala foundation tonggo. Kemudian tin tala kerajaan nai. Tahu punya cengoro kasihna supermarket kaimani. Balai ke daga kaham, jeng kenaka orang kabang ma demand tonggo, kabang ma cini borok naik tonggo, awal bagai, jeng wan cawnai jeng sarwan cawnai, tei dua tala kena bagai, ang je cesta kena, oh cini adi department, abal khai jago, ek tala ground floor paika, tei dua tala kena bagai cing, ang idaning kena, cini misran sanai, siam nobo sanai, tamu jeng sai maro, cini mandai hai elaka, oh cini rasanya bagai balai badar kotor. Bo belai demand kabang tonggo tei khatago जों जत्तनो चिनि बररok जों सुदु चिनि चाकरि खायम बिसिनि पाइया चिनि बिजनेस जों मा गमनाय जों बानियाव गरे हिंके चिनि बररok उन्नतंगिया आं ओ को बुसाका आबांगै चिनि बलाइके चिनि मागै गाहाम दिन आं कयनाय जे चिनि अर मान्दानि बररok न जों जत्तनो थामसा खालायलायगै गथालाय जों सांमा तंलायनाय अरखौबो सेलाय बुलाय तौला बाहायनिया जों माननाय दिनि बमनाय खाना बमनाय अबाय खायनाय जों जत्तनो बागनाय जे जेन्युइन जे नांनि दंमानि आबाद जों रैनाय आबाय आं जत्तनो कयनाय जों एलाकायाव जों पीस मातबनाय शांति मातबनाय तै जों माका थालायनाय इउनिटि मातबनाय थाखाय जेकुनु मार्केट बा बाजार डेभलप गैया आबांगै आं कयनाय जत्तनो जों मान्दाय बासरनो कयनाय जों जत्तनो थालायगै जों थांमा थांलायनाय तै दिनि नहरमों जों सावो आं आगेबो साजाक जों दिनि केबिनेट जों पास करिखा जों मान्दाय हिखाय जों दंमिनाखा जों भबिष्यत जों टाउनशिप खाना बागै जों घोषणा खायनाय अब आं आगोनो साजाक दिनै मान्दाय हाय दिनै खमलुं हाय बरकाताल हाय तुलासिबा गोबां मा जागा जों अलरेडि जों बिल पास करखाय दिनै स्टेट गभर्नमेन्ट हयते जों एक नम्बर दङ दिनै मान्दाय मान्दाय भबिष्यत जों टाउनशिप खायनाय हामबाय एक कोटी 15 লক্ষ টাকা লেগেছে এখানে 28টা স্টল আছে এখন টোটাল 1 কোটি 15 লক্ষ টাকা খরচ হয়েছে আর फाउंडेशन আছে 3 তলা सर कैसे सुन अवेयरनेस नि बागै ताबो संसाराव गोबां बर'क फाइजानाय माने एखेबा ड्राग्स तैनाय सिनि सिक्ला जुबग्रक एडिक्टेड दिङै दंखा आबनो कासनन बागै तमा याफिरि सेजागनानि काहाम दं आबनो जों साइमानो जे दिनै सरकार फाइमानि परेव जों बखनो साका जों नेसा मुक्त राज्य ड्राग फ्री स्टेट अब जों साखाय दङ जों सफल मुं दङ जों आगेनिस्लाय कमुं दङ ड्राग नामानि बागै जों अबनो मानसका जों ड्राग जे सिक्ला रं नामानि आबनो जों बाहाय कासनाय जों अब जों जोंनि स्पर्ट मुक्त राज्य ड्राग फ्री स्टेट अब जों साखाय दङ जों सफल मुं दङ जों आगेनिस्लाय कमुं दङ ड्राग नामानि बागै जों अबनो मानसका जों ड्राग जे सिक्ला रं नामानि आबनो जों बाहाय कासनाय जों अब जोंनि स्पर्ट खेला जों बरन उत्साह मारनाय तै बरन जों बिजनेस जों एंगेज मा खायनाय जों साइमोन जे कुनु बरक काम करि हिंख्लाय कुनु काम करि हिंख्लाय बो अयन बनि बखा थांगै बेयो बरमा जों बरन बेस्ट खमा तनाय दिनै सिगां गरि बिजनेस तो हाबखांखाय अटोमेटिकली बर बेस्ट दं तनाय बो तानानै उनाबो पगै थानाय जों बर बेस्ट दं गया काम खाया आतुबुइ दंगो
हाय टाइम पास खालायो आबाद बागै बेसे बरक तिनि नेसाव जों थांगो आबाद बां गयनाय जेरै तिनि सिख्लाराव भबिष्यतआव फानो ताक फानो जेरै जों बेबसा बारजों हाबखांखाय बानायाव हाबखांखाय अट'मेटिकेलि तामा नङा बर कम थांनाय abang ang kanai de mandai do gotin kana gotin siklar belai kena bai drug addicted abang ang koinai tini garden bo koinai te public no bo koinai jedate obo hairatin siklar dan tangthum जों बरनो बागै जों वानसौइ दङ बरनो बेबसा बानजौ जों बर साखारनाय तै बरनो जों ताबो गोबां मोनसे स्किम फाइट दङ प्रजेक्ट फाइट दङ जों लुइ दङ आं बेनिबो साइड देखा जों कोटि कोटि टाका मांनै दङ अब जास्ट जों मानद्र खसि अब जों ता खरस फाइनांनाय जों जायगा प्रजेक्ट होन्दि ताबो दिनै एक्सटर्नल एडेड प्रजेक्ट होन्दि अब जों ताबो रां फाइट दङ मानै दङ কিন্তু अब हठाৎ जों सामुजाराव मैया अब टाइम नांनाय अब आं खागावा जों जत्तनो जों सेल्फ रिलायेन्स जों याकमनो बाचानायनि बागै जों जा थाखाय नक जुदि साइमोन बेखौनो दफा बर जुदि याकमो बाचाबाय हांखाय जों बुनितला लामा दंनाय जों याकमनो बाचाना हांखाय जों सेल्फ रिलायेन्स मांनाय जों निजे सांमा थांनाय हांख्लायसि जों जेखुनु पार्टी फाइबो जों थगा फाइबो जों इच्छाके दंमोन जों ताबो ग्रिनि बागै जों सुगेने बागै जों बुनिं क्लाउबा हिं abang ang koinai jotos klarono iro yakmo batana chatta khaidi self reliance chatta khaidi obang chung kwang mat barrajon taw chung project korona toi phaigo o project chung sajo khena hangkai ang khago abo bisai paya tini project by ni 6 বছর 7 বছর project abang chung continue ma khainai hambai